मिया सानजा जराव वातै स्राबसा वामाबायनो तीन रक पावै थांबायका कथर कलायै ओ मांगप्ली कासै फैका 15 जिरानिया एडिसि कन्स्टिट्युएन्सि नि बिसिं खबजांनाय बराखा बिसिव ओ चायाचुगिया नुखुंगो थाङै नायका YTF नि तांक्रा दं लेमन दे बर्मा ताई YTF नि सिक्ला जुदा जुदा आदं रक आबनि आगोलो ओ नक पामारक नायमानि ओला कक्कमा थुनरनो साइखानका लेमन दे बर्मा खानायनि लुकुरगनि जोंजालो बरनि चुबासो याफारमानि कक जों तिनरो चिनि 15 जिरानिया एडिसि कन्स्टिट्युशन खबजाक बराखा बिसिव जों सेबन मि हर थानायो ओ आमचायो गलायके वाटै तो कथर क्लाइमा बाय गोबां मा चिनि दाखो बुगु संनक गोमा आरो तीन पाबायखा आपनो खबर लगे न आमी हर खबर माखा तिनि फुंगायके न जों तिनरो चिनि ओ आमचायनि तिनो जागानि बिसिन चेयरमेन दङ ताई ओ आमचायनि ओ एरियानि जतसिनि YTF नि सिगलारक जों मिलायै और प्राय जों टाबुकसाक 30 फेमिली साइ और नक तीन पाजाक जों अलरेडी थांनि नायखा ताई जोंरो चिनि जे सरकारि जारा तहसिलदार जोंबो रिंग ना हाका जों अलरेडी नायै बर जों तांगो सुबायमान जोंहाबो ताबुक सालाय दंगो दाबन बिसिङो अलरेडी जों चिना पन्चायत चेयरमेन न आंनि जिबो साका जों साका अलरेडी बक्से फर्मो जार जार नक ता तीन पानाय बनि सयनानाय भोटार आईडी आधार कार्ड नावै बाबन जमार फायनाय आबनि आगोलो जों बरंनो जे नुखुं जाराव जागा ताबुक एफेक्ट जा फेमिली जों बरं जों सुबानाय जों जे मा सुबानाय जों गभर्नमेन्ट थिकाबो सुबानाय जों सिन पार्टी नङैबो जों तांबा सुबायमान जों कक सालायम बिसिंतै जों चिनो जागानि अज बुराखै बिसिन जारा नक तीन पाजानाय रनो जों दलाय पाला सुबालायनाय जों तियार बुंनारो कौरि कालांगा हामबाय।